Hello, my all dear friends. Good morning. Welcome to my YouTube channel, Rupon Boro Village Vlog. नै बाजाराव फैदों जों खैरानि बाजारनिफ्राय आलु लाबाय, पियास लाबाय, ओमफ्राय लोगोआनो साहा लोंनो हाबदो दखानाव। बे नेबाय दं दा बर्थमान। जों माने बाजार रेडि खालामजोब्बाय आरो दा थांसै न'आव। खैरानि बाजार दों। बेदर नायबाय, बेदरा एसे आप गोजा आरोना, बयलारानो जा अमायानो जा माने एसे आपखाय आं बेदरखौ लादिया। ओरैनो सबजि बाजार लाबाय आरो माने। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। या ब्रादार लानि बाबुआ मानबाय रोंबायना, इसा दुस्थु खाथ्रासो। बोलो मानसिया बोलो हा गोलैगोन इदि गोलैगोन। इथिबाय गोलैगोन इथिबाय। दे नै जाबाय नो इखो लानो नो दे फाय खाथ्रा मानबाय रोंबाय नो ला। फाइनालि आं खैरानि हाथाइनिफ्राय मोनफैबाय जास्ट न'आव दा। न'आव मोनफैनानै नोंथांमोना हाथाइनिफ्राय मा लाबोदो नायलांदो एसे। नै जाबाय बान्दा कबि, नै जाबाय फुलकबि, आलु लाबोदो। आलुआ जाबाय 20 थाखा किल', 2 किल' लाना फैदो। फुलकबि सेरसे लाना फैदो 15 रुपिस नाव। नै बान्दा कबिया जाबाय इबो 15 रुपिस। बेनिफ्राय कलगेट लाना फैबाय, दालि 500 ग्राम, ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबोबाय 20 थाखानि, फानलु लाबोबाय 20 थाखानि, पियास लाबोबाय आधा किल'। ओमफ्राय फाइनालि मोनसे बुस्थु दंबावो आरोना, बे बुस्थुआ मा जाथावथाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोनसे बुस्थुखौ मोनाखै जानांगौ। जा माइकेल लाना फैदो सुनो लाना फैदो आरो नै माइकिया सुगासिनो इनो। र' बिथाङा मानसिया नुजायानो, बेदरखौल' खोन्थिनोसै आं। लाजियो। बेदरा आधा किल' लाबोदो, सानैजों जासिगोन आरोखि आधा किल'। सुबायानो आसोला। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ गासैबो अनसायलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायबाय। आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक, कमेन्ट आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहायै गुरैयै खावलायहरबाय।